खुलुमबाय रायजोफोर दुखुनांथाव बाथ्रा ना आंहा सुगार बेमार दं 335 आंहा सुगारा माने माबायदि बेमार जालांखो माने आं बुंगोन बेखौ आगोलाव आं मा दाव जानाय माने आगोलाव आङो ओरै बडि खामनाय दाव जानायमोन लरासो जाबाय मानसिया आगोलाव आङो ओरै बडि गोदो जानायनि बडि गोदो जानायनि दाव जानायमोन बे जानायनि लोगो लोगो बेमार जाबाय मानसिया लरासो जाबाय आरो मेजेम जाबाय अजा जाबाय ओरैबायदि दुखु मोनदों आहा जेबो मोनजाया बयलार मोनजाया सिलिसा मोनजाया आलु मोनजाया अनेक बायदिसिना हासिंफोराव थानायफोरखौ मोनजाया दाउ लकेल मोनजागोन ना मोनजागोन आरो आङो अमा बेदरखौ हप्तायाव खनसेल' जायो आं अमा बेदरखौ हदाय जाया ओरैबायदि दुखु मोनदों ओरैबायदि जिबना दुखु नांदों आंनि जिउआ मा जागोन आंनि जिउआ मा जालांगोन बेखौ आं बुंनो हाया बिनिखाय दुखु मोनदों अन्नानै हेफाजाब खालाम अन्नानै हेल्प खालाम आं मा दाव जानांगौ मा दावाइ मुलि जानांगौ अन्नानै हेल्प खालाम दुखुनांथाव बाथ्रा दा आंहा सुगार बेमार जानाया 4 बोसोर जाबाय सुगार बेमार जानाया 4 बोसोर आरो लदा खामनाय बडि खामनाय दाव जानाया बेखौबो जाबाय बे बडि खामनाय दाव जानायजों लोगो लोगो बिदिनो सुगार जाहैबाय जानानै लाब गैया बेबायदि सोरबाफोर आरो लदा खामनाय बडि खामनाय दाव जानानै लाब गैया बै फार्मासि दखानफोराव पिक्सार गोनांदोंमोन ना बेबायदियाव माबायाव जेनेबा बडि खामनाय आरो बडि खामनाय पिक्सार गैया रे जाग्रा आरे बडि खामनायनि आङो बे बडि खामनाय दावाइ जानाय लोगो लोगोनो बेमार जानो थाबाय आरो मेजेम जाबाय लरा जाबाय लाब गैया बिदिनो बडि जाया बेमार जायो बडि खामनाय दावाइ जानानै लाब गैया बेमार जायो आं बे बडि खामनाय दावाइ जानायमोन दा बेनि उनाव बेमार जाबाय दुखु नांबायना आंनि जिउआ दुखु मा जाबावगोन मा दावाइ जागोन गागोन मा दावाइ जागोन गागोन मा दावाइ जाबोला गागोन आं बेखौ बुंनो हाया अन्नानै रायजोफ्रा मिथिब्ला अन्नानै कमेन्टआव खोन्थाहर आं मा दावाइ मुलि जानांगौ मा दावाइ मुलिया मोजां बेबायदि सुगार बेमार गानायनि मा दावाइ मुलि जानांगौ अन्नानै कमेन्टआव खोन्थादो दे बिदिब्ला आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला दुखु मोननायनि आङो भिडिअ बानायनो गोनां जादोंमोन अन्नानै रायजोफोरा मदद खालामदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम दुखु नांथावनि बाथ्रा ना अन्नानै मदद खालामदो रायजोफोर